बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मैया बड' मिडियाम टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय बिटिसिनि एमसिएलए मानगोनां देरहासार बसुमतारी बिथांखौ बरायहैनायजों लोगोसे एलपि आरो इउपि टेटनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं गरमारा रंपुर गामिनि बिफा सिजुल बसुमतारी आरो बिमा बिजुलि सोरगियारिनि फिसाज्ला जाफुंसार बसुमतारीया थांनाय 4 अक्ट'बर सनिबारनिफ्राय गोमाना दङ होनना खौरां मोननाय जादों। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमा 6900915780 अनजिमायाव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायहरदों नखरनि सुबुंफोरा। दिल्ली बर' बाथौ गौथुमा गोदानै बिबान आजावनाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांखौ बरायदों। 36 नं हरिसिंगा बिटिसि बियाबनिफ्राय बिसायख'जानाय एमसिएलए त्रिदिप दैमारिखौ बिटिसिएलएनि बुंथिगिरि महरै थिसनबाय। मख'नो गोनांदि बिटिसि आयेन आफादनि जथुम्मायाव एमसिएलएफोरनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बेरेखा दोलोनिफ्राय बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो राकेश ब्रह्म बिथांमोना बाहागो लायाखै। फिलिपिन्सनि लैथोआव 7.6 मेगनिट्युड गोहोनि बांग्रि मावनायजों गिख्रंथाव सुनामि खैफोद सोमजिदों। फिलिपिन्सनि खोला ओनसोलनि लैथोआव 7.6 मेगनिट्युड गोहोनि बांग्रि मावदों। लैथोआव बेबायदि बांग्रि मावनायजों सुनामि फैनो हागौ होननानै सानखांनाय जादों आरो बे बांग्रि मावनायजों दासिमाव 2 सुबुंनि जिउ खहा जानायखौ खौरां मोननाय जादों। मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथांनि थैनायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ, जायनि गेजेरजों एसआइटिआ दायो रोजाबगिरिनि सिकिउरिटियाव बिबान होनाय 2 अफिसारखौ हमनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। आसाम पुलिसनि सिआइडिनि एसआइटिआ सिंगापुराव आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग बिथांनि हरखाबै थैनाय जाथायजों लोब्बा थानाय 2 गावारि रैखाथि अफिसारखौ हमनाय जाबाय होनना मिथिनो मोन्दों। कमतापुर हादोरसा डिमान्ड काउन्सिल (केएसडिसि)आ सुबुंगौमा दिन्थिफुंनाय हाबाफारि लानानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। आसामनि दाब दाब जायगायाव सोमावसारगिरिफोरा जोंखौ सिडिउल ट्राइबेल महरै सिनायथि हो, जोंनो एसटि स्टेटखौ नांगौ, कमतापुर हादोरसाखौ दाफिननांगौ, केएलअ जिन्दाबाद, कमतापुर राजबंसि रावखौ संबिजिरनि गनायथि होनांगौ बायदि स्लगानजों गोमसार होदों। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि नाग्रिजुलि ओनसोलावबो जानाय हेंथा सोमावसारनायनि उनाव नाग्रिजुलि ब्लक जौगाखां मावख'गिरिया हादोरगिरि आरो गाहाय मन्थ्रिनिसिम गांसे लाइजाम दैथायहरदों। অসমতে আমাৰ প্ৰত্যেকটো ব্লকতে হৈছে ধৰ্ণা কাৰ্যসূচী আজি। আমি 2026 চনত তাৰ প্ৰতি উত্তৰটো দিম। যদি আমাৰ নৱেম্বৰৰ এই ইলেকশ্যনৰ আগত আমাৰ যিটো এছটিকৰণ নহয় বা জনজাতিকৰণ নহয়, তেনেহ'লে আমি 2026ত চৰকাৰক প্ৰতি উত্তৰ দিবলৈ সাজু আছো। কমতাপুৰটোতো আমি দাবী উত্থাপন কৰি আছো, গতিকে এতিয়ালৈকে চৰকাৰে কোনো ধৰণৰ সঁহাৰি দিয়া নাই আমাক। গতিকে অতি শীঘ্ৰে সেইটো আমাৰ দাবীটো মানি ল'ব লাগে চৰকাৰে, আৰু নহ'লে আমি চৰকাৰক 2026ত প্ৰত্যুত্তৰ দিবলৈ সাজু আছো। আজি আমাৰ ধৰ্ণা কাৰ্যসূচী ইয়াতে 3 ঘণ্টা ধৰ্ণা কাৰ্যসূচী হৈ পেলাই তাৰপিছত 300 মিটাৰ ৰেলী হৈ পেলাই আমি বিডিঅ ছাৰৰ হাতত স্মাৰক পত্ৰটো দিম। আমি প্ৰেচিডেণ্ট অফ ইণ্ডিয়া আৰু প্ৰাইম মিনিষ্টাৰ অফ ইণ্ডিয়া আৰু হোম মিনিষ্টাৰ অফ ইণ্ডিয়া, আমি গড়েশ্বৰ ব্লকৰ বাঙালীপাৰা, তাৰপিছত ঔবাৰী, কালচিনি, নাওকাটা এইখিনি মানুহ আছে। হয়, জয় আই কমতাপুৰ। আজি আমি এই গড়েশ্বৰ ব্লক কেএছডিসি কাউন্সিলৰ ধৰ্ণা কাৰ্যসূচী 3 ঘণ্টীয়া ধৰ্ণা কাৰ্যসূচী আছে। ইয়াত আমি 300 মিটাৰ ৰেলী কৰি পেলাই বিডিঅ ছাৰৰ হাতত স্মাৰক পত্ৰটো দিম। আমাৰ জনজাতিকৰণটো অতি সোনকালে হ'ব লাগে, আৰু বিশেষকৈ আছে আমাৰ পৃথক ৰাজ্য কমতাপুৰ, যিটো 1991 চনৰ 28 আগষ্ট তাৰিখে
BTC LA नि गिबि एसेम्बलि जुथुमायाव बाहागो लानानै MCLA देरहासार बसुमतारिया माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिदों। खुलुमनाय जासिबाय। जोङो इतिमध्ये प्रथम स्पिकारनि जरियते जोंनि 40 जन MCLA फोरनि जिथुनाखि भट टेकिं समायखिरा लानाय बे हाबाफारिया जाफुंनानै थांबाय, मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय। दिनैनि दिनाव व्यक्तिगत उसुबिदानि थाखाय साथाम मानिजाथाव MCLA बिथांमोना सम्पद ग्रहण लानो हायाखिसै। बिथांमोननि सम्पद ग्रहणा बा समायखिरा लानाया उनाव जागोन आरो दा बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय। दिनैहाय जेबो माबा गैया, आइडिया गैया, सावरायनाय आइडिया गैया। दा दसे उनावनो जोङो माने मा होनो पार्मानेन्ट स्पिकारनि सेलेक्सना जागोन आरो डिपुटि स्पिकारनि सेलेक्सना जागोन आरोखि हाउसआव। आरो बिनि उनाव हाबाफारि मथे जोंहा जायफोर दिनै बे पृथिबियाव गैला, जायफोर जोंखौ नागारनानै इसोरनि खाथियाव थांबाय, बिथांमोननि मुङै श्रद्धान्जलि जासिनाय हाबाफारि थागोन बेखिनि। सार EM बिबान राननाया माब्लासिम आबुं जागोन? बे थाबैनो जागोन। नोंथांमोना एकदम थाबैनो बिनि खबरखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों। प्रथम रिपर्टारफ्रानो मोनग्रोगोन दे। रिपर्टारफोरनि गेजेरजोंनो जोंनि जिथुनाखि एगजिकिउटिभ काउन्सिल फोसावनाय, बे फोसावनाय हाबाफारिखौ नोंथांमोननि गेजेरजोंनो रायजो राजानो मोनथिहोनाय जागोन। गोजोन्थों। दा बेखौ दा हाउसआ सेलेक्सन खालामगोन। आनोनिमास मोनसे सेलेक्सन प्रसेस दङ, नियम मथे सेलेक्सन जागोन आरो बेखौ जोङो बयबो समर्थन होब्लानो स्पिकारा जागोन आरो। BJPनि सानै बिजाथिनो EM होगोननि बाथ्रा बानसावबाय थादों। ना बेफोरो जेबो बाथ्रा गैया। बेफोरखौ दासिम जोंनि लेभेलाव बा गभर्नमेन्ट लेभेलाव सावरायनाय जायाखै। बे उननि खोथाखौ उनाव रायलायबाय थागोन। दा बेफोरखौ जों रायलायथ'वा। बेफोरखौ जोङो उनावहाय समजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गासैबो खोथाफोरखौ खोन्थानाय जागोन। गासैबो खामानिफोरखौ खुला खुलियै मावनाय जागोन आरो नोंथांमोननि गेजेरजोंनो गासैबो हाबाफारिफोरखौ बयनोबो खोन्थानाय जागोन आरोखि। जाबायना? थेंक इउ। ঠিক আছে।